लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय नैबे खानायनि सायाव गोबां आंखौ कमेन्टआव हरगासिनो दङ फंबाय बिनानावमोना दाख्लैबावैबो हरदों आदा बे खानायखौ मानो लादों जोंनो रिप्लाइ खालाम गोदोनिफ्रायनो दाख्लैल' नङा ओमफ्राय दाख्लैबावै आरो बांद्राय जादों अब्लाथ' आं खोन्थाखानांगोन नंना नङा इसेबां आंखौ नोंसोर मोजां मोनो आंनि लोगो नोंथांमोन आरो फंबाय बिनानाव गासैबो नोंसोर आंखौ अनसायो अब्लाथ' आं नोंथांमोननो खोन्थाथारनांगोन अब्ला बे खानायनि बागै खोन्थानायनि आगोलावनो आं फंनैसो बाथ्रा बुंगोन अब्ला आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोन आरो जायफोरा आंनि बयगनि गिदिर गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसेनो जय हिन्द फंबाय आरो बिनानाव लोगो नोंथांमोन खोनासं बे आसि थाइबाया रावनियाव समान नङा आं गोदोबो गोबां बुंखांबाय आरो गासैबो मिन्थिखागौ नंना नङा गासैनिबो साननाय हनाया आलादा आलादा थिग बेफोरबायदिनो दा दिनै आंखौल' नङा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां दङ सासेया सोरखौबा गादबनो माने गादबनो नागिरनाय नंना नङा गोजौआव थांजानो बायो गादबनो नागिरनाया बांद्राय जोंनियाव दा जों पलिटिक्सनि बाथ्रा बुंनो थाङोब्लाबो जेनेबा सोरबा थगायबाय थानायखौथ' जों हमना मोनो सोरबा बेनि गेजेराव बुंनो थाङोब्लाबो मा जायो जोंखौ गादबनो नागिरो नोंसोर माने बिदि बुंदों माने जोंखौ माने इउज खालामनो नागिरो अब्ला आं बेखौ सानो आरोना जों इउज खालामजानायनिफ्राय जों गोजान जानो हानांसिगोन जों गोरों जानांगोन होननानैथ' आं भिडिअ बानाय नंला नङा जायफोरा बुजि मोनो आरोना जायफोरा बुजि मोनो आं बेखौ बुङा आं मानि थाखाय भिडिअ बानाय मानि थाखाय फंबाय बिनानावमोनखौ बुजायो मानो होनब्ला जों गुबुनजों बाहायजानायनिफ्राय जोङो एसेबाबो जानगाराव थानो हानाय जानांसिगोन आरोना जों बुजि मोननाय जानांसिगोन सोरबा मायबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला बे बाथ्राखौ मानो बुंनाय जों कुइसन खालामनो हानाय जानांसिगोन जों ब्रेनखौ इउज खालामनो हानाय जानांसिगोन नंना नङा आं बेखौ सानो आरोना फैनो गोनां दिनाव जों बेफोरबायदि जानो हानांगोन होननानै आं फंबाय बिनानावमोनखौ सानफ्रोमबो बुजायो नै मानो समान नङा जाखो भगबानानो हरखायाखै नंना नङा गासैनिबो साननाया आलादा आलादा गासैनिबो साननाया समान जानायबा बे बुहुमाव मा जागौमोन नंना नङा मा जागौमोन गासैबो एसेबां अनलायलायनायबा गासैनि साननायाव समान जानायबा जेरै गासैबो मिथिखागौ जिब जुनाराबो गावजों गाव जालायो नंगौ नङा जिब जुनाराबो दिनै गावजों गाव जालायनानै फोजोबस्राङाबा मा जागौमोन नंना गोदोनि बाथ्रा बुंनो थाङोब्ला जेरै सिखायानो गैयामोन नंना नङा अन्थाइनि सिखामोन दिनैनि दिनाव मानसिखौ बुथारनो थाखाय मा जाखो हाथियार गिदिर गिदिर बानायनो गोनां जाबाय मानसिजों मानसि बुथारनो थाखाय खोथाया सैथो ना गोदो अरानो गैयामोन मानिफ्राय अर बानायोमोन अन्थाइनिफ्राय अन्थाइखौ सिखा बानायोमोन बिदिनो माने मा जाखो बायदिसिना बोरला बानायबाय बायदिसिना जंगलनिफ्राय मा दंफांनिफ्राय सिलाय बानायबाय दिनैनि दिनाव मा जालांखो मानसियानो गाज्रि मानसिखौनो फोजोबनो थाखाय मानसिखौनो बुथारनो थाखाय मा जाखो गिदिर गिदिर बम गिदिर गिदिर हाथियार साननो गोनां बाथ्रा मानसिखौनो बुथारनो थाखाय बेबो मानसिजों मानसि अब्ला बेनिखायनो समान नङा गासैनिबो साननाय हनाया आलादा आलादा थिग बेफोरबायदिनो गादबना दोननो नागिरनाय दा जेनेबा आंखौबो गोबां कमेन्टआव गाज्रि हरनानै डाउन खालामना दोननो नागिरो नाथाय आं बेफोरखौ जेबो मोना नोंथां फंबायमोना बेयाव जेबो साननाङा दे जेबो सानना बेयाव आं जेबो साना बिसोरखौ मानो होनोब्ला आंखौ दिनैबो नों फौजि होनना बुंना लायो लाजिया जोंबो फौजि होनना बुङो एक्सुवेलि भुला आंनिया बबाव जादों मिथिबायना जेब्ला आं फिल्म गाबाय फिल्म बानायबाय अब्ला आंखौ फौजि होनना मिथिबाय उपाय गैला एक्सुवेलि जों फौजियाथ' फौजि होननानै जोङो ससियेल मिडियायाव रावनोबो मिन्थिनाङा हायोब्ला जायखियानो जा फौजिया मिन्थिहोयो गाहाम जोंनि थाखाय जोंनि सिकिउरिटिनि थाखाय जोंखौ मिन्थिया साबसिन अब्ला आं फिल्म गाना लाबाय मिथिबाय दिनै आं फौजि होननानै बुंना लानो गोनां जाबाय उफाय गैला अब्ला आं दिनै फौजि होननानै मिन्थिखांनायनि उनाव आं दिनै MBBS डक्टर होनना बुंना लानोसै होनबा थगायनांसिगौब्ला नंना नङा थगायनाय आदब गैया सिदा सैथो बाथ्रा बुंगोन सैथो बाथ्राजों नांगोन भुल बुङोब्ला बेखौ मिसिबना थानाय गैला नंना नङा फंबायमोन जों मिसिबना थाला सोरबा भुल बुङोबा थगायनो नागिरबा जों 100% गेजेराव हाबगोन थिग बेफोरबायदिनो बारा बुंला नंना नङा नै दा खानायाव फैनोसै फंबाय बिनानावमोन आं 2019 दा गासैबो बाथ्राखौबो बुंजाजोबा मानसिफोरनो बेयावबो डाउन होनो नाजालायगोन नंना बेनिखायनो सिक्रेट बुस्थुखौ सानफ्रोमबो लाखिनांगौ आरो ना 2019 आं फंसेखौल' बुंनानैसै आंहा बै समाव गार्लफ्रेन्डजोंबो ब्रेकआप जादोंमोन आङो पाकिस्तान बर्डार उरियाव दंमोन गासैबो मिथिगौ उरि फिल्म ओंखारलायदो उरिनि काहानिखौ आं उरियाव दंमोन ओमफ्राय आं गार्लफ्रेन्डजोंबो ब्रेकआप जाबाय ओमफ्राय आं सानबाय भाई बे उरियाव थायोब्ला खानाय नों गोलाव खामो टाकलु लायो दारि लायो जेबो माबा गैया फुल पारमिसन खाथुमनाबो नों न'आव फैनो हायो दारि लानाबो न'आव फैनो हायो मानो होनबा पाकिस्ताना 300 मिटार 400 मिटार हदाय नों गावलायनांगौ
हदाय नों गावलायनांगौ माने बिसोरबो गावो जोंबो गावो बिसोरबो जोंनियाव मानसि बुरजा नुबा बिसोरबो गावहरो लामायाव मानसि बुरजा थाबायनाय नुबानो गावहरो बिसोरो मानो एसेबां बुरजा फैदो इदि बे जोंबो नोंसिनाव मानो एसेबां फैदो माने सोलिबाय थायो होमबा बे खानायालाय मा नंना नङा जिबननि रिक्सानि गैयाबा खानायनि मा रिक्स ड्रेसनिबो जेबो लोब्बा गैया कन्टिनिउ नोंनाव हेलमेट हाथियार आरो पिपिजिल' थानांगौ बेबायदि सिटुएसना बेयाव अब्ला बेयाव खानाय सिननायनि मा नंना नङा लोब्बायानो गैया गोलाव गोलाव लानो हायो होमबा आं मा सानदोंमोन भाई खानायखौ खेबसे मोजां सिननानै स्र' थानायलै आं होननानै सानबाय आरोना बेनिफ्राय आङो गुसुं सिनबाय गुसुं सिनि आं मा सानखो आं थिखिनि लाखिनो ओरैनो गोसोआव माबा मोनसे सानदों आरोना थिखिनि लाखिनो ओमफ्राय थिखिनि दोननो होबाय आं ओमफ्राय दोननो होनानै होयै 2019 आंखौ सोरबा अफिसारफोरा सोङो ओमफ्राय नों खानायखौ मानो लादो न'आव माबा दं नामा ओमफ्राय आं थगाया डाइरेक्ट बुङो साब जेबो गैया ओरैनो लादो ओमफ्राय सानसेखालिथ' सासे अफिसार आंखौ बुंदो आं जिम फोरोङो उरियाव दा बिराद अफिसार गोजा आं जिम फोरोंनांगौ बेयाव ओमफ्राय आंखौ बुंबाय भाई नों मानो लादो होननानै बुंदों आरोना ओमफ्राय आं थगायनो ओरैबायदि बोरैबा मोनदो बेखौ भाई आं न'नि माबा मोनसे कर्म खोन्थाना थगायगोन पाबाथ' आं नुनांखागोन मानो होनबा फौजि मानसिथ' भगबान थाखाथारो आं डाइरेक्ट बुंखायो दिनै जों माबा मोनसे भुल मावगोन लगे लगे नांफिनो जोंनियाव लगे लगे डेन्जारखा फौजि मानसिनि माबायाव माने बे ड्रेसानो मा आं बेखौ बुंनो हाया जोङो बर्डाराव बिस्थिबाराव जोङो दाउ जानाङा बा मायबा मोनजायानो डेन्जार जों नों भुल मावगोन भगबानखौ मानिया नों बिराद डेन्जार बिराद खैफोदाव गोलैयो जों डेन्जार माने आसरित आरो गासिबो मानिखाजोबो गिनानै आं होनबाय आं थगायनो गिनानै मा होनबो साब आं जेबो माबा गैया रिजन गैया आं ओरैनो लादो बे माबायाव थानो थाखाय ओमफ्राय आंखौ इयो बुंबाय ओरैबायदि मोजां बाथ्रासो बुंदो भाई दिनैसो इमानदारि मानसि लोगो मोनदों होनना बुंदों बुंना लानाय बिदि जायो डाइरेक्ट बुंदों आंखौ इमानदारि गुबुना सोरबा जा मन्दिराव थांनांगौ फुजायाव थांनांगौ होनना दारि बानायो खानाय गोलाव लायो दामाने पारमिसन लायो दामाने फुजा दङ होननानै ओमफ्राय आं इ बुस्थुखौ थगायाखै डाइरेक्ट बुंदो बेयाव बा गुड होनना बुंदों आंखौ नोंखौ इमानदारि मोनबाय आं दिनै थगायाखै दिनै होनना बुंदों आरो ना ओमफ्राय आंबो सान्थि मोनबाय आरो थगायालासिनो बुंना बेसेबां इमानदारि माबा मोनदां होननानै ओमफ्राय बेफोरबायदिनो जेबो रिजन गैया बे खानाय लानाया आंनि न'आवबो जेबो रिजन गैया ओरैनो जास्ट लानानै 2019निफ्राय 2021 नै 22 जानोसै 3 बोसोर कमप्लिट जानोसै ओरैनो लादो ओमफ्राय दा गासैबो आंखौ सोङो नालाय आं खोन्थाबाय ओमफ्राय गाज्रि मोननाङा ओमफ्राय आं बेखौ सिननोसै गोबां मानसियानो माने आदा सिन गाज्रि नुयो होनदो नंगौ आंबो बोरैबा मोनदों ओमफ्राय आं दा नै जानुवारियाव सिनगोन आं जास्ट 2 मान्थ लाबावगोन बेनिफ्राय आं जानुवारियाव 100% बे खानायखौ सिनसिगोन आं ला आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोन बेनोमोन काहानिया जेबो गैया पाकिस्तान बर्डाराव थाबा गोसो मथे थानो हायो बेनो आरोना अब्ला आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो गासैबो लोगो नोंथांमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावदों बिमा बिफानि खोथा बाथ्रा लानानै खामानि मावदों मोजां खामानि माव नोंसोरनि साक्सेसनि थाखाय खामानि माव हानायमानि बुजायनो नाजागोन हानायमानि माबा खालामगोन जस होनो नाजागोन बेनोल' आरोना गुबुना जेसेबां गादबनो सानथो नाथाय फैनो गोनां उन्दै फंबाय बिनानावमोना मोजां जानायखौ लुबैयो मोजां जाजानो लुबैयो जाहाथे जों बायदि जानाङा जों बायदि उनथिं थाखा जाना जों बेखौसो सानो अब्ला आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द